खन्थाइनि मुं दिनैनि अखायाव नों। खन्थाइखौ दैथायहरदों बिनानाव साबित्री बर', उदालगुरि दैमाकुसि। फैदो बिदिब्ला बिनानावनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंदिनि। दिनैनि अखायाव नों। आलादा समनि बायदि नङा, दिनैनि अखाखौ मानोबा आंगो मोनथारदों। जुब जुब अखायाव मानिबा सावगारि नुदों। आरोबाव अखाया आंनो मानिबा इसारा लाबोनायखौबो आं हमदां हाबाय। मेसेंनि हाद्रिजों गाग्लिना लाजानाय बुहुमा, मेसेंनि हाद्रिजों गाग्लिना लाजानाय बुहुमा दिनैसो खर' फोजोंनो गोहो मोनदों। अखानि सुदेम बिलिर फैनायाव गोरबोआ दुंखांदों। अखानि रायदावनायाव नोंखौ गोसोखांनाया, अखानि रायदावनायाव नोंखौ गोसोखांनाया, थरथिंफ्रोमबो अखा थरथिङाव नोंनि अनसुला महरखौ नुनायाखि थारैनो नोंमारना? सानबोलावरि रजे, सानबोलावरि रजे, अखायाव नोंखौ नुनाया थारमोनब्ला, अखानि बिलिरनाया खाथियाव मोनब्ला, अखानि रायज्लायनाया नंगुबै जानायमोनब्ला, अखाया आंखौ जंखायनाया नों जानायमोनब्ला, आंनि जिरायनो लुबैनाय देहा, फेलेंजों अनजानाय गोसोआ मेंनायाव हां सरथेहां जानो नागिरब्लाबो बे अखायाव नोंखौनो नेबाय थागौमोन आं। गोजोन्थों। खन्थाइया बेखिनियानो।